बेसेबा गोबावनि उनाव बेदर मोनजानोसै दे संखानाय हाथायनि माला जानो मोनदों जि गोबाव जाखाबायमोन दहायनि भिन्दि भाजा ओमफ्राय फुलकबि आलु मटर है दावराव दावसिसो पार्टिनो पार्टि फरिखा जोबनायनि पार्टि Hello guys, we're going to channel. Bye bye bye. Bye bye. Miệng thật là xí xa xẻ. Bây giờ ta đã vào được khác. Chính nó phơi. Bây giờ ta đã phơi ra với nhưng mình được cái. Ăn rồi chả lại. Ông khá bài vừa. Gum. Papa, 눈이 좋지야. 백신이야. Pero te đứng đó bơ. Đây nó mới ra chúng ta. Dạ, hai cứ. 먹을 테니 할 수 있는. 의값을 받은 것들이 많고. 산호 받은 데는 자. 많고. 준지야 건너지 무장 가. Ang harseng lema tunja batin tinan cabai benci. Masuk mau bisa ke. Kayak kira ke sushi ni naik kita. Siaram jaya. Ang 카스타이드 나와 이렇게 카스타이드는 잘해요. 딱히 많이 그렇게 보여주진 않는구나. 이 뭐다 자케. शुभिले कौन है मेरे पीछे गाइखेर गोखै सुजि ओमफ्राय संख्रि एसे होदों आरो जेबो होआखै सिखाजों बिदि ओरैनो एसे थावफोर लाबाय अखाबो हादों दिल्लीयाव सानथाम जाबाय थ्रिद हागासिनो आरो गिसिनो जेव लेथ्रासो मोनो बुरजा ज्राव हानानै स्रां थांबानो एसे सुस्र'नाय जायो गेल ओंखारजाया आरोखि ओरैनो थाव थबथिंनाय होदों संख्रियाबा नांदोंना नाङाखै दिनै 9थायावनो गगोन फरिखायाबो लेट सिखारबाय आरो दहाय थांहोनानै गथ'फोर दोनलांबाय बिफाया ओमफ्राय दा आरो ग्रोब उन्दुफिनबाय अखा हादों नालाय दासो सिखारफिनबाय आरो जों जाथारो नै गाइखेर गोखै होनाय नालाय खैब्रुद गोथाव मोनजायो आरोना साराय 9थायाव फैगोन गथ'आ ग्रोब मोनजाफैसिगोन आरो फुङावनो थाङो 6ता 35आवनो 35आव आरो बासआ 40आव फैयो नालाय एसे सिगां जादों फरिखाखाय गैला जोबथ'बायलाय 10 दिन बन्द मोनसिगोन ग्रोब 20 तारिख नालाय दिनै 1 तारिखनिफ्राय क्लास जाफिनगोन आरो आयौ 1 2 3 au hey मोजां जायो साराया
अन्थावथाव बबेसो मोनफैगौमोन ओमफ्राय अयनाय थारहाय सर आमान मारिबावखो गथ'खौ हाबहोलाबो आरो मारै थेबावबाय अयनाय बिफाहाय सर थैगोन फाग्ला फाग्लि आरो फिसाजोखौ दोनहैबाय खुन 6टायाव आरो उन्दुफिनबाय बबेसो मोनफैगौमोन आयै फिसा हिन्जाव माबायदि फिफाया आयौ हाथाराहाय उन्दुबाबो माबायदिमोन दिनैलाय नोंहालाय मा सिथालाय जालायखो नोंनि बेगखौसो लांदों आब'आ लानायनो लुबैदोंनो माबायदि मोनो दे मानसि नोंहा बिफा नोंहा सयथिबो 40 बावसो माबेबा एखे माबा मोनसे बायदि मामि मैयानो होनखाबाय आङो 30आवनो फैदों होननानै मा आरामसे बेलाय जेब जेब जाब लेथ्रा फेथ्रालाय फेना गस्लाया सोलायदो दुगैनांलादो दिनै नुदों फिसाजोआ मिथिखाबावो बिमाया एडभान्स थांखायो बिफाया नुदों माबायदि लेट खिबु गोलाव दाबो इदिनो आं होदाव हरनानैसो मामि मामि नोंनि लांगा इपेन जाबाय मोननै जानोसै आरो खामफ्रामनो वाव टेस्टी एसे सापात दस दिन सुटियाव मा खालामबाय थादोंलै मामि सामससे दाहाय अखा हागाबासो थांजागोन दा हाथायावबो जगाबो थेमबाय गोदान बिबाय बेबो मामिनि बार्थडेनिनो खै बोसोर जाखो मामिया 13 बोसोर जानोसै मा 12.5 बोसोर जोरबायनो सासे जोंनि आसामनि मार्चपास्टनि गिफ्ट होदोंमोन आं मामिनो आरोना नै थाला गोदान मोनसिगोन आंहा नै मामिनो फै बेसोरो मोनथाबाथ' लायजायासै लायगोन बे खान्दा ससेल' होनोबाबा दैसो लोंफैनो मामि दहायबो अखा हाबायबा बिफाजों माबायदि मोनखो बिमाजों माबायदि मोनखो बिफाया माबायदि लायो नुवाखै आयौ मानो सेन्देलखौ बख'जोबखो फोर फारफार भिडिअआव इनि बोरबा आं बेखौ खख्लायाव दोनबाय मानो बख'बोरखो ओमफ्राय बै सेन्देलखौ सोर गानबावो ओमफ्राय दा बायदियाव बे जरानिखौबो फानबाय थायो इसोरो माबा होनो फिसालानि इसा थेलेफेफेया बि गावनिसो जायो बेयाव गथ'आ मा जिरायो फिसायासो बांसिन जिरायो थाब फै दे दाहाय हाथायाव थांगोन ना गाबोन थांगोन आंना जगा बायबायना नोंहालाय मानि साथा अबाव गैला अखा हादों रेनकट गानदो माबोरै फोलाब गानोबाय सिबालाय दा थाब फै लेट थांनायनि थाब फै दे नै जोंना फरिखा जोबखांनानै फैनाय लोगो लोगो गथ'आ ओमफ्राय दिनै रावबो दुगैया अखा हादों दा मोनगोनहाय quater आयौ खोमसि खादा खोमसि सायावनो लाखानो हाया आरो ओइ जेलखाना ओइ फांमारि सैमा हाबफैयो दे उन्दुदो बैथिं उन्दुहैथां जोंहा लेखा फरायनोसै ने बाबा दे थ' सानफ्रामबो बुजालाय लांबायथ' दे
स्मल लेटारखौनो रोंथाराथ' गाखोदे दावलांबाय इथिं मा मालायनो दे एफा मालायनो थाबाय इथिंनो हो एफखौ इथिंनो खावना दे जेरैबाबो जायो दे इयाव होबाबो जायो इयाव होबाबो जायो दुगैया होननाया दुगैखांलायबाय स्रायनो ने बाबा जों बिबो दुगैफाबाय दुगैनाङा होनबाय आं दिनै दुगैफाबावबाय बियो दुगैनो आंबो दुगैनो ओमफ्राय ओंखाम ओंख्रिबो संखांबावबाय आरोना आङो ओंख्रिया दिनै मोनायावनो बेदर माने पार्टि जानायनि आग्लायदों आरोना दरथाम बेखौनो पटल ओमफ्राय आलु मोनानि फुलकबियानो एसे दंबावोमोन लगायलाबायना जानला मानला संखाबाय आरोना दामाने सानाव बोराया जाफैया बेखायनो जोंहा जि जारला जायो मोनायाव ओमफ्राय बेदरखौ जानो बायो आङो उन्दुनो ओंखारा मोनो ओमफ्राय आरो सानाव गावहा जाफैनाय जाया बेखायनो मोनायाव जानाय जाया आरो गोबाव जाथारबायमोन जों बेदर जायैया नाखौलाय दाख्लैफोर जादोंमोन ना फिसाबो जादोंमोन नाथुरबो जादोंमोन ओमफ्राय जानोसै आरोना दुगैबालाय मोजां मोनो मेंख्लेख्ले मोनोना दुगैयाबा ओमफ्राय दुगैबाय स्रां मोनबाय बेबो बिदिनो खोमा ओमफ्राय दुगैफाथारबाय आरो देलायबाय स्रायनो मालाय माला क्वाटार मोनगोन आरोना थोन जेथिंबो नाय जेथिंबो माल माथा जेव फोसाबबाबो जाया खथासो नालाय बेयावनो थानाय जानाय गासिबो माला मोनगोन नै बाबा क्वाटार ओंखाम जानोसै मालाय सासेया उन्दुदों मामि सिखारदो बिसिनायाव दंगासिनो नै ओंख्रियाव होबायहां सावनाय बेदराबो गुदुंबो खालामनाय जाबाय ओमफ्राय एसे नै ओंख्रियाबो गोथाव जासिगोन खेबसे अरखौ ब्ला ब्ला होनानै बन्द' खालामनि आं जगाबो बायबाय वाव थानो बाबाबो गला थानो बायाबाबो गला एखमबा दुखु सिरि दुखु मोनलायलाङो मा बोरैबाबा गुफुर बोरैबाबा माबा नुयोब्रा ओंख्रिखौलाय जोङो सारिस'नि जग गोदान मोननायनि पार्टि ओमफ्राय इदि मानजिनो मोजां जासिगोन ओमफ्राय बांद्राय फसायनाय बायदि मोनथाराखै आरोना आङो सिंना एसे दस्रा गाहायनिया आरो बेयो जग गोदान मोननायनि ओमफ्राय नैबाव पितलनि ना मा होनो बिदि होस्रोलायबावनाय आरो बे नर्माल बायदियानो बे आखाया एसे दस्रा जाबाय आरो दा बेखायनो पार्टि दा बेखौ नागिरहैदोंमोन जाखांबाय नै सासेया नै फैद' मामि खिथुआनो एसे नायना